खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 अक्ट'बर 2020 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। दिनै हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां आरो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया अदेबानि दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ दरसि दरसि मोनगोन। टेनसना बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया आद्रा जागोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब लानांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गुबुनजों बाख्नाय जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।